हेलौ लोगोफोर आंनि नैबे टट' थाग्लाय चेनेलाव आरो फरायहरनाय थाबावबाय आं आथियाबारि बास स्टेन्डआव फैदोंनो आं हाफ्लायाव थांगोन नालाय बेखौ भिडिअ खालायबाय आङो नायलाङो नायलाङाबा आथियाबारि बास स्टेन्ड आथियाबारि बास स्टेन्ड बियो आङो माबायाव थांगोन आफ्लायाव बेरायनो थांनो नागिरदों बास स्टेन्डआ आथियाबारि बास स्टेन्ड नारेंखल बिफां दङ नायलांदो लोगोफोर लामाया बरिया फिसासानो साइसथारनो लामाया नै मोनफैबायानोसै जों फैनाय जायगाया नायलांदो बेनो मोनबायानोसै नै वाटार साप्लाइनि मामासो बावसो फैदों ट्रेन्सफर्माराव बसायबाय नै जायगाया मोजांथ' बर' गामि जाथ'बाय लोगो बानायग्राफ्रा नै बिसिनो फाग्लाफ्रा पाब्लिक हेल्थ PHC